लामायाव थाबायगासिनो आरोना बेखौ मावलांबावसै माखासे ओमफ्राय थांसै वाव साफा खालामबायनानै नोंथां नोङो बाव खामानि मावफैनानै दा माबायदि मोनखो? नाथाय आथिं खरससो मोनदों आं माबालै जों नै NSS नि खामानि मावनो ओंखारदों ओरैनो मैखौसो लाबाय एडप्ट खालामदों आरोना मोनसे जायगाखौ जोङो फैयै फैनानै बिक्रमपुर LP स्कुलाव सफैबाय आरोना जों नै फाग्लासो ओरैजाय नै मोनखौ साफा खालामफैदों आरोना ओरैजाय नै मेरला मानसि दं आरोना ओरैजाय नै फैगासिनो उनथिं मेरलानो so many people are come in Bikrampur school now environment is environment who is मावबाय जों बिक्रमपुराव सफैबाय नै गाइस बिक्रमपुर LP स्कुल जों बाव खामानि मावनो फैबाय आरोना नै गथ'फोर दङ नायदो नै बेनोना बिक्रमपुरा जों बेखौ साफा खालामसै नेपालिफोरा मानो खामानि मावनो फैनो हानानै एसे रायलायबाय दे मावदो दे अल राउन्ड बैनिफ्राय सिबबोदो माखासे जायोब्रा आया जा गलांसैना मावना थानांगौ बिदिखौ ओइ फालेफोरा हेभि ओइ साफा कर नै माखासे बैनिफ्राय सिबबोदो नै सिबबाय आरोना नै बिक्रमपुर LP स्कुलखौ साफा खालामबाय बिनि उनाव दाबसे जायगायाव थांबावगोन जोङो ओइ मोजाङैयाव Lago. Wow, साफा खालामबायनानै एकदमबारे क्लिन खालामना होलांजोबसै जोंनि बे स्कुलखौ NSS बेंटल स्कुल NSS आरोना बे NSS टिम नै हाग्रा उखैबाय आरोना नै हाग्रा उनाव स्कुलनि बेकग्राउन्ड बियो स्कुलनि उनाव बायदि हाग्रा नों खहा खालामनो फैदोंना बिदि माबानो फैदों हो हाग्रा एवफैबाय ओरैनो स्कुलनि उनाव आरोना मोजाङैयाव मोजां फांसेबो थालांनो मोना नै खादा लादों आं नै गाइस This is newspaper in फरायखोन्दा मावग्राखौ नोंथां नोङो बाव खामानि मावफैनानै दा माबायदि मोनखो एकदमबारे बावथ' नाथाय आथिं खरससो मोनदों आं न'आव थाबा रेंक क्लास जागौमोन मोनसे जागौमोन ओमफ्राय जेनेबा नों बेरायनो मोननानै गोसोखौ माबायदि मोनखो उरां भारा बेरायनायथ' होना बिदिखौ माथो मावखो ओमफ्राय नोंलाय नों खारबायसो नै फाग्ला दे बिदिनो आगोल बायदि दाखोर साफा खालामनाय आरोखि ओमफ्राय दा आं बांद्राय जेबो मावाखै ओमफ्राय नै एसे फाइ दामानि आं नुनाय मानि नोंखौ खारखुमानायसो नुगासिनो आरोना आंबो एसे मेरला दाखोर खनदों प्रुफ होदो हायोबा
अच्छा अच्छा रिजल्ट दूध का दूध पानी का पानी मैं यू गए ओके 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 नै राखुना ना ओइ गाइस जों माने खामानिखौ मावबाय ओमफ्राय नै उन थाबायगासिनो आरोना जोङो एकदमबारे स्कुलाव मावनानै लामा मावनो फैबाय जों ya ओरैजाय नै खामानि मावग्राफ्रा लाइना लामायाव थाबायगासिनो आरोना बेखौ मावलांबावसै माखासे ओमफ्राय थांसै स्कुलाव मावखांना फैबाय स्कुलाव मावहैनांगौसो अ स्कुलाव मावखांना फैबाय बाव एलपि स्कुलाव बिक्रमपुर एलपि स्कुलाव अनसुमै बेंटल what happened फैलाव where is saying yes बिखुनजोनि गामियाव फैना माबायदि नोंदाखौ बिखुनजोनि नङा बे फाग्ला बिखुनजो नों गैया बाव आयु हाबाब जों दा माने फैलावखौ नायगासिनो आरोना मोनबायना लकेसना बेना देखायलांबायलै जोंखौ आदाया फैलाव फैलावनि हाबा नङा बेनो बियो बोसोरसेनि उनाव बेसेबां देरगोन फैलावना अमाया फाग्लासो फैलाव का मय मय हो गया